सानैबे आसाबारि बिसिनि सिङाव थांनो गरसिंपारा गामियाव नोंथाङा आदिबासि रायजोफोरखौ लानानै मोनसे एवारनेस प्रग्राम हाबाफारियाव नोंथाङा नुजाथिफैबाय मा बुंनो? जोङो दा फैगौ बिसायख'थिखौ लानानै गामि गामि हाबदों, रायजोफोरजों रायज्लायदों आरो बेबायदिनो प्रग्रामाव दिनै पश्चिम गरसिंपारा होननानै बुङो बेखौ साम्फा दैनि सोनाबहा आदिबासि गामि, बे आदिबासि गामियाव जों रायज्लायफैदों। गासैबो गामिनि गावबुराफोर, गारजियानफोर, जोंहा बायदेवमोन गासैबो फैजोबदों आरो बाहाय एकदम स्र' गामिनि नेता आरो दैदेनगिरि गासैबो ज' जाजोबदों। जोबोद मोजां जादों मिटिङा, बिसोरो जोंनिखामोन। खिन्थु थांनाय इलेक्सनाव मा खालामदों, थाखा फैसा होनानै जोङो खाम्फाया खालि हाखौ मा होनो बेखौ GPSल'सो खालामदों। जोंनि गभर्नमेन्ट फैब्लानो 15 दिननि गेजेरावनो जों नोंसोरनो हाखौ होगोन आरो बायदिसिना होगोन, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो ओरै होगोन होननानै गोबां बार बुंफैबाय थानायखाय बिथांमोनहा BPFखौ नागारनानै UPPल' थांदोंमोन। खिन्थु दिनै 3 बोसोराव बिथांमोननि जायगायाव गामियाव UPPनि नेताफ्रा रावबो हाबफैयाखै होननानै दा बुंदों आरो गावसोर थाब्लाबो गावसोरखौ खेराया, जेबो खामानि मोनाखै आरो सेल्फ हेल्प ग्रुपफ्राबो जेबो मोनाखै, बे कमप्लेनखौ बिथांमोना खालायदों। दा जों फैनायाव बिथांमोना बेखौनो बुंदों जे जों BPFखामोन आरो एबार 100% जोङो BPFआवनो थांफिनगोन। MP बिसायख'थियाव नोंथांमोना देरहागोन रोखा जादों? जों BPFआ देरहानायाथ' दासिम दिनैनि दिनावहाय 100% रोखा, खारन प्रत्येक जाथि गस्थि जायफ्रा MP इलेक्सनाव भट होफेरामोन बिथांमोनहाबो दिनै BPFनो भट होनो होननानै बयबो थाग थियारि खादों आरो बयबो दोलै नोगोरै ओंखारबोजोबदों। सार, नोंथांमोननि जे प्रेसिडेन्ट आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ जयन्त बसुमतारिया अजद दैखांदों जे बिथाङा खेबसेबो एसेम्ब्लियाव फैयाखै होननानै बिथांखौ टार्मिनेट खालामनायनि खोथा बुंदों। बियो अफिसियेल मेटार, हयथ' माबा मोनसे खारनाव थाङाखैब्ला खारन दङ। BPFनि दैदेनगिरिया एसेम्ब्लियाव थाङैनि खारन दङ। दा सासे MLA, जयन्तआथ' MLAसो, MLAया जोंनि एसेम्ब्लिनि बेफारखौ मानो बुंदों आं बुजियाखै। बियो पियरलि राजनैतिक नोजोरजों बुंदों। जुदि एसेम्ब्लियाव बाखि फैयैनि सायाव अफिसियेल माबा मोनसे रुल दङब्ला एक्सन लानायनि, मालाय एसेम्ब्लिनि सेक्रेटारि बा स्पिकार बिथांमोनासो बुंगोन।